लोगो दिनै लास्ट खाग्राबारियाव भलिबल खेला नायनो फैबाय लोगोफोर नै एसे मोसानाय प्रग्राम जागासिनो लोगोफोर लोगो नै बिथाङाबो फैलायबाय नै अ माय गड खाग्राबारि भलिबल लोगोफोर नायलांबाय भिडिअखौ चलो नै लोगोफोर दिनै लास्ट तारिख फैलायबाय खाग्राबारियाव भलिबल खेला भलिबल लोगोफोर नायलांबा सेकेन्ड टाइम मोनफैलायबायलै लोगोफोर खाग्राबारियाव भलिबल दिनै मानसि फैदोंलै मोनफैलायबाय हिर' मानसि जादों दिनै नै लोगोफोर आंना हिर' गोजाखा Hey guys, hello India. आङो भइस डाबिं खालामना होबाय लोगोफोर दिनै आं फाइनालि खाग्राबारि भलिबल खेलायाव मोनफैबाय लोगोफोर बेयाव खालि इन्जय मोसानाय रोजाबनायखौल' देखायगोन दे लोगोफोर ओमफ्राय भलिबल खेलाखौ आं नेक्स्ट भिडिअ होबाय थागोन अके नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था Thank you so much. Beginning of the Dubai. Sampai na? Sampai na? Hai guys. Kamsi vlog. Chalo. Satham anggi jero nama. Anggi jero. Hello. Anggi jero. Dasu garcho itu. Moja. Bahut. Satham. Bahut. Wow. Satham. Chalo. लोगोफोर गुड नाइट एसेनोसै भिडिअआ खाग्राबारियाव भलिबल नायनो फैदोंमोन
गुड नाइट टाटा बाय बाय साबस्क्राइब खालाम लोगोफोर गोबां भिडिअ नुबाय थागोन टाटा टाटा